नोंथांनि मुंजों लोगोसे गामिनि मुंखौ सिगाङाव बुंग्रोनो हागोन नामा? आंनि मुङा मनबिर बसुमतारी, ओमफ्राय आङो दावलिगुरियाव थायो, गसाइगाव दावलिगुरि। दिनै नोंथाङा दि आन्दार 19 दि सेलेक्ट जाबाय, दा नोंथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों बेवहाय सेलेक्ट जानो हाखो? आंहाथ' उन्दैनिफ्रायनो साननाय दंमोन कान्ट्रि रिप्रेजेन्ट खालामगोन, कान्ट्रिनि जानानै गेलेगोन, सासे प्रफेसनेल फुटबलार जागोन होननाय आंहा आसा दंखायोमोन, आंनि सायाव फोथायनाय दंखायोमोन, गल दङमोन आंहा बिदिनो। ओमफ्राय बिमा बिफा प्लास एरियाखौहाय जौगाहोगोन होननाय मोनसे बे दंखायोमोन, गोसोआव साननाय दंखायोमोन। नोंथाङा दिनै बेफोरबायदि जाफुंनाय समाव माबायदि खस्थ' मोननांगौ? फुटबलारनि लाइफआथ' बुंनो थाङोब्ला बिदिनिफ्रायसो स्टार्टिं जाखायो। बिदिनो मेरला प्रब्लेम जादों, एखमबा टाइमावहाय ट्रायलफोर जाबा थांनो हाया, बिमा बिफानाव थाखा थाया, बिदि जादों। होमबाबो आं गिभाप जायाखै आरोना। आदसा दिनैनि नोंथाङा जाफुंसारनायावहाय सोरखौहाय हामबाय होननो सानो? आं फार्स्टआव आंनि बिमा बिफा, ओमफ्राय सेकेन्डआव जोंनि गामिनि आमाइ राहुल, बे आंखौ लाङो। ओमफ्राय आं ग्लबेलनि कच राजु मुसाहारि सार, आं बेनि थाखायसो आं दा बिसिमाव सहैनो हादों। नोंथाङा बे समाव उन्दै जाखांफुनाय जायनाखि जोलुर जोगिरिफोर, बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानो? आं बेखौनो बुंनो सानोदि जाय फुटबल गेलेनो मोजां मोनो गेलेबाय था, फरायनांगौबो गेलेनांगौबो, माने बिदि एथबां गाज्रि बेसाद बेफोरावहाय थांनो नाङा, फरायनांगौ। मानसिनावहाय मोनसे गल थानांगौ, फरायनोबा फरायनोबा गेलेनानैबा गेलेनानै, बिदि आं बेखौनो बुंनो सानो। गेलेनो गोसो दंबा दा फुटबलावहाय फिउचार बानायनो गोगोम इजि, गेलेनो प्रेक्टिस मोजाङै होलांबाय थाबा आं बादि जालांनो हागोन। बेयाव माने गिभाप जानो नाङा आरोना बे एखमबानि समाव, बेखौनो बुंनो सानो। दिनै बिथाङा दि आन्दार 19 दि सेलेक्ट जाबाय, दा नोंथांमोनहा बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै जोङो मिरु लाइमोन गांखं UPPL हान्जा हिसाबै, लोगोसे बे ओनसोलनिनो जोंनि गासै पार्टी दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो मनबिर बसुमतारी बिथांनि न'खराव जोङो फैदों। दा फैनायनि उद्देশ্যआनो बेनो जे मनबिर बसुमतारीया जे बावैसो सिगां नेसनेल टीमनि थाखाय बिथाङा सेलेक्ट जाबाय। दा गाबोननिफ्राय उरिष्यानि भुबनेश्वराव जानो गोनां जे कचिं ट्रेनिं, बेयाव बिथाङा बाहागो लाहैगोन। दा बिथांखौ थांनायनि सिगां जोङो खनसे लोगो हमनानै गाहाम हामलायथि जासिनायजों लोगोसे बिथांखौ बरायनो होननानै जों बेयाव मिरु लाइमोन गांखं UPPL हान्जा हिसाबै बेयाव नुजाथिफैनाय जादों। आदसा नोंथाङा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरनो मा मेसेज हरनो सानो? दा दिनै जोङो बर' जाथि हिसाबैल' नङा, ओनसोलनि गासैबो हारि माहारि बयबो जे जोंनि ओनसोलनिफ्राय जे सासे लाइमोना जे नेसनेल लेभेलाव बाहागो लाहैनो मोनदों, दा बेनि थाखाय ओनसोलनि गासैबो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो लाइमोनफोरखौ बिसेसकै खावलायनो सानदों जे आजिखालि जोङो नुनो मोनदों, दानि जुगाव फ्राय लाइमोनफ्रानो ड्राग्स, जौ जुवा, सिगारेट, थांखु बेफोरजों गफबनानै थानाय, समाजनि बायदि गाज्रि थासारिजों माने मोगा मोगि जानांनाय जों नुनो मोनदों। दा खेला दुला सोलोंनायनि गेजेरजों, बा खेला दुलाल' नङा, जोंहा बिदिनो कालसार बिथिं, दा बिभिन्न जोङो एकाडेमिकनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्राव बेबायदिनो जोङो बाहागो लानानै पार्टिसिपेट खालामनानै जाहाथे गावखौ दाफुंनाय बा गावखौ इयुनाव सासे राफोद साखाफारा मानसि खालामनानै लानो हायो, बेखिनि जायो। जाहाथे बयखौबो जोंनि खेला दुला, बे मोसानाय दामनाय देनाय, बेयाव जोङो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जायो। जाय बिथाङा दिनैहाय आन्दार 19आवहाय सेलेक्ट जादों, बिथांनि न'खरा जोबोद गाज्रि। दा बे समाव नोंथांमोनहा नोंथांमोननि सोरखारनि थरफनिफ्राय माबायदि हेफाजाब होगोन? जोङो बिखेखकै बिथां जे मनबिर बसुमतारी, बिथांनि न'खराव जोङो खुनु बेलाबो जों फैफेराखैमोन। दिनै जोङो हानजा हिसाबैल' नङा, बेक्ति हिसाबैबो जोङो दिनै प्रथम। दा बेयाव जों फैनानै ओरैबायदि जों नुफैबाय, बिथांनि न'खरा ओरैबायदि बेकवार्ड बिथोराव दङ, फैनो थाखाय लामायानो गैया। साइकेला खुनुरुखुम हाबफैगोन, थाबायनानै हाबफैजायो, फ्राय गारि सोफैनायनि खुनु बेबस्थायानो गैया आरो। दा बेयाव आरो बिथांनि न'खरखौ जों जेरैबायदि नुफैदों,
रांखान्थि हालोदावबो बिथांमोनहा ओरैबायदि गोग्लैसोनाय बिफाया साहा दखान होनानैसो सोलियो जैमायावनो बिथांनि बिफाया साहा दखान होनानै सोलियो आरो बिनि अनगायै बिस्रा गायग्रा हा बा बिदिनो आबाद मावनो हा बेबायदि हाबो बिथांमोननाव गैया होननानै जों दिनै मिथिनो मोनदों दा बे हिसाबै जोङो नुफैनानै जोबोद दुखु मोनदों जे बेबायदि न'खरनिफ्राय जे गोजौ लेभेलाव जे सौहैनो हादों बे जोंनि थाखाय बिराद गौरब जायनि थाखाय जोङो दिनै बेखिनिखौ बुंथिनो लुबैदों जे बिथांमोननि जे हाबग्रा लामा बेखौनो जोङो सरखारखौ बुंगोन थाबैनो जेन' बे लामाखौ बानायनानै होनो हायो जोंबो बेखौ सेस्था खालामनाय थागोन आरो दा ओनसोलनि जोंनि माखासे दैदेनगिरि मुरब्बि बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे जगाजगाव थानानै हान्था मेला दा बिथांनि न'खरसिम फैनो हानाय बा गामिसिम फैनो हानाय लामाया जायो आरो रांखान्थिनि बेलायाव जोङो जा हायो इयुनाव जेला प्रयजन जायो एसे एनैखौ जोङो मदद होलांबाय थागोन आरो बिथाङा जेसे लेभेलसिम गोजौआव थांनो हायो बे लेभेलसिम थांनायाव बिथांखौ जोंनिफ्राय 100% जोङो माने सापर्ट खालामगोन। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।